या बामि वाह नैबे समाव जोङो लोगोफोर गोजा मोनसे पार्टी खालामहैनो नागिरदों जों गासै साब्रै दङ अमा बेदरखौ जोङो रुनानै लाग्रोनाय जाबाय फार्स्टआवहाय दिनैनि स्पेशल खाद्य पुरा 2 केजि दङ बेयाव बेसरा रुगासिनो रेडि जाजोब्बाय बे गासैबो बानलु सामब्राम गुफुर देना लाजोब्बाय आलुआ मात्र दरथामल' बानलु पियाज सामब्राम गुफुर borainai एवना लाग्रोनाय जाबाय बेदरखौ होनोसै रोंगौलै जोंबो संनो आलुखौ हाखादों संनाय खावनायाव खम नङा Korea. Oh, iya. Hai, ini lagi. Saya kita kerja mana? Saya kerja mana ni kita? Jadi kita kerja mana? Ini kita mana? Bukan kerja siang, sudah kata oh, không giờ nữa đấy. Ranjini aja nih sekali ini. Jadi saja ada boleh. Hai. Mestinya saya zapanya ya. Jangan kira fry kalangan gitu ya. Ini yang kedua. Borainai, pias, abir, sambram itu begini. Baki motor kita itu yang sih. Lepas kali ini semua, isi sobat dong, isi lepas sekarang ini kan, kadang ada roti yang masih ada dong, yang mana yang kamu itu begini ya. जायगा जों बेरायहैगोन जों एसे पार्टी खालामहैगोन बे जायगायाव नायलांबाय थानो मोना saya saksikan menunggu katanya ya. Ini saya akan bayarnya. Ini biasa kita sore ya. Seberapa lagi?
बिराद मोजां थख' जाबाय नै हालदै होथ'वाखै हालदै होजासिगोन फिसा फिसा जाबाय हालदै होनोसै ना एसे होजासिगोन ना ओरैबायदि गोजा गोजा जासिनो जारां जारां एकदम खदै गलायलायसिनबाय मैया जानाय जानाय birat moजां गोदौबाय So guys, जोङो नैबे समाव पिकनिक स्पटसिम जोङो हान्थिलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो बबे जायगायाव थांगासिनो दङ वाव जोङो सौफैबाय पिकनिक स्पटसिम नैबेनो पिकनिक स्पटआ दा जोङो बेयावहायनो जोङो पार्टी खालामनोसै ओरैबायदि खोलो खोलो बार बारदों लोगोफोर नै जोंना लोगोफ्रा आवगायलांगासिनो दङ सिगां सिगां वाव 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 बेसेबांबा खोलो खोलो बार बारदों लोगोफोर ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन बेयावहाय पार्टी खालामनो माल माथा गासैखौबो नै लानानै सिगां सिगां थांगासिनो दङ जोंना लोगोफ्रा सौफैबाय दे लोगोफोर जोङो नैबे समाव गासैबो माल माथाखौ दोननानै लाजोबबाय थ' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानांगौ पाहारखौ नै नुदोंना बेसेबांबा समायना सहैथारसिगोन लोगोफोर नैबे समाव आङो दैसिम थांगासिनो दङ नैबेनो लोगोफोर दैया नै नाय नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो ना सारगासिनो दङ नैबे दैयावहाय नाय आं देखायनि नोंथांमोननो ना मोनदों ना मोनाखै ना मोनदों ना आदा हा मोनथ'वाखै नाङो ना इमान दाहारथार माथो ना सारगासिनो दङ नांदोंना नाङाखै नायनि वाव बामिना ना लाबोलाय देखायनि एसे वाव दङ ना न' गोबां ना नांदों नाय लोगोफोर नोंथांमोना या बामि वा अबे मा ना बियो ना बेरेंगा ना मानैल' नांखादों ना आरो बेसे मोनखो दासो फैखादों ना जाबाय बिदिनो सारबाय था नै बिथिंजायबो सासे आरो सारगासिनो दङ आरो देखायलांनो नाजानि नोंथांमोननो किमान पालि फायना
ना सारगासिनो दङ आहा ओइ बाबा इमान पिछला परे गिला हाय बासिबाय लोगोफोर ओरैबायदि पिछला गोग्लैबायमोन आङो लाखिना जोबोद पिछला जानानै दङ अन्थाइफ्रा एटाय लाखिना दुटा तिनटा लाखि बिराद मोजां ना फ्रेश आरो पड़बो नेকি आरो ना खान्दा होननानै बुङो बेखौ जोबोद गिदिर नांदों Hariyate, gimana sih? Oh, paisye. So, logoफोर नैबे समाव आङो बबे जायगायाव बेरायनो फैदों बेखौ आं नोंथांमोन नैबे समाव आङो देखायगासिनो नैबेनो प्लेसआ ओरैबायदि समायना जायगाया खोलो सुदेम बार गुसु बारगासिनो दङ नाथाय नोंथांमोना जेथिंबो रावबो गैया फुरा निजोम बे जायगायावहाय जोङो मोनसे पार्टि खालामफैदोंमोन दा अलरेडि पार्टिया जोब्बाय जोंहा दान्दिसे जोङो दा रेस्ट लागासिनो दङ बारहावा जागासिनो दङ